दिनै फुङाव जों सिनि बाजारबारि पुलिस स्टेशननि आन्डाराव सिनि खबर दंमानि जे बाजारबारि BSनि आन्डाराव विभिन्न जायगायाव गांजा चारा गायजाखोनि जोंहा खबर मानोना दिनै आंनि आर'नि स्टाफ DSR सह जों गोबां गारि थाइजामबाय जों अरनि थाङै जों जे जायगायाव जोंनि खबर दंमानि अ जायगायाव जों भिजिट खायगैया जायगानि मुं ओमफ्राय काचामाति जुमिया कल'नि दै खेंग्राबारि अ तीनटा जायगायाव टोटाल 6टा प्लट विभिन्न जायगा दंमानि आबनो जों तानखा कायसा प्लट अनुमान एककानि किसा बेसि रकमानो तारमाने 6टा प्लटनि 6कानि 7कानि जागाङानो चारा जों चारा तानखा 6टा प्लट मिली अनुमान 10,000 रकमानो चारा प्लास ताई कायजाक किसा तरबायजाक आबो जों तानै काबखा ताननपरे जों फुंनिसिम बिथांमोननि जाबाव जों तानै बायखा ताबक सुजरा चिनि एरियायाव ताई कोनो खबर करि आबदै दंनि जों खबर मानमा लगे लगेनो जों जेखुनु जायगानि खबर मांखायनो जों तानै बिनो सारंगे ताबक सिनि मिशन सारंगे ताबक सिटी काई दंनाय बंबाय तां क'क्राझार नाय सिटी काई नाय दंना आं कबकना मुसुंगो ताबक नायदि सरकार तो सिटी काई मते बेलायनो स्ट्रिक्ट ताइबो साजाक दङ जे सिटी तानपुराव SDM अफिसनि स्टाफ थांनाय तहसिल थांनाय फरेस्ट डिपार्टमेंट थांनाय पुलिस डिपार्टमेंट थाङै अ 4टा डिपार्टमेंट थाङै तानना परे तनर साइमनो फरेस्टनि सामुंतामो तहसिलनि सामुं बतो जागा साबनि गलाय बतो खायरिनाय फरेस्ट बपर आइडेंटिफाई खायरिनाय आबोकि फरेस्ट लैंड ना फरेस्ट लैंडिया जुट लैंड तहसिल तो आबो रेकर्ड नायनो सोंरिनाय बिनि परे तो पुलिस तो साइमनो आबो एक्शन खायखाय स्पेसिफिक गांजा प्लांटेशननि बागै सेक्शन दङ स्पेसिफिक सेक्शनाव केस नाजाखांखाय जागा मालिक रमजागनाय जे फसल खायनाय रमजागनाय आबोनि बागै जारा खायनाय नरक सतर्क दंदै बिपद खायनाय जदि ताबक तो गभर्नमेंट स्ट्रंग स्टेप नावै दङ आबोनि बागै आबदै इलिगेल काल्टिवेशन खायाखैनि सावनि आं वानस